मानगोनां आंनि नायगिरि नोंथांमोन, दिनैनि भिडिअनि गेजेरजों आङो प्रमद बर' सारनाव मोनसे रिक्वेस्ट खालामदों। আজিৰ ভিডিঅ'ৰ দ্বাৰা মই আমাৰ বিটিআৰত CM प्रमद बर' ডাঙৰীয়াত এটা অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যে সেইখন যে बेखौ सोदोबखौबो बारा बाहायजायालै, गाइडलाइननि एसे बिरोधि जानो आरो बबेबा चेनेलाव जे हानजायै मोनसे जिनाहारि जाथाय जानानै थांबाय। दा बेवहायनो लागालागि आं प्रमद बर' सारखौ रिक्वेस्ट खालामनो नागिरनाया बेनो जे नोंथाङा मोनसे समाव बुंदोंमोन जों बिटिआर गभर्नमेन्टआ DC, SP, OC बिथांमोनखौ बाहायनो हाबाय, बाहायनो हानायनि पावार फैबाय। दा अब्ला बाहायदो सार, बिसोरखौ बाहायनानै लागायथारदो बै एसामिस आइजोखौ जिनाहारि खालामनानै सानसे ना साननैनि गेजेरावनो लामायाव हमनानै गावनाया, बेबादि एग्जाम्पल देखायदो सार। स' दिनैनि भिडिअ'आव बिनि सोमोन्दै सावरायगोन। प्रमद बर' सारा थारैनो गावनि पावारखौ एक्सारसाइज खालामनो हामारगोन ना हामाराखै, आरो ना ओरैनोल' बिनि सोमोन्दै। स' दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै खुलुमहरदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजां मोजां दं। मोनसे बिराद गिदिर घटना जानायावनो बेफोरबादि पुलिस पावार SP, OC, DC फोरखौ बाहायाब्ला मबेयावथो बाहायबावगोन सार प्रमद बर'? नोंथाङा बे नोंनि पावारखौ DC, SP फोरखौ बाहायनो हानाय पावारखौ आंथ' दिनैसिम आं नुफेराखै, बहायबासो बाहायबायदों नामा? सोरबाफोर मिन्थियोबा कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दा बे खेबसेखौ जोंनि मेगनाव एसे बाहायनायबानो जाबाय नुदोंमोन आं, खारन माइनर गथ'फोर 16 बोसोर 13 बोसोरनि गथ'फोरनि सायाव हानजायै जिनाहारि खालामनाय, बेयाव बाहायदो। आं बारंबार रिक्वेस्ट खालामबाय। am personally request to Mr. Pramod Boro, CM of BTR, to exercise your power strongly, whatever you have got in connection with DC, SP, and OC, etc. etc. बाहायदो ना ओरैनोसो बुंदों? আপুনি মাইকত বা মেল মিটিঙত ফকাপ কৰি দিলে আমি বিটিআৰ পোৱাৰ লগে লগে, শান্তি চুক্তি হোৱাৰ লগে লগে সেই আমাৰ আসাম গভৰ্নমেণ্টত DC, SP, OC তেখেতসকলক আমি এক্সাৰচাইজ কৰিব পাৰিব, কামত ইউটিলাইজ কৰিব পাৰিব। আমি উইচ কৰা মতে তেখেতসকলে কাম কৰিব লাগে, এনেকুৱা ফকাপ কৰি দিছিলে। কিন্তু আজিলৈকে মই আমাৰ বড়ো জাতিৰ ওপৰত বহুত ডাঙৰ ডাঙৰ সিচুৱেশ্যন পৰিস্থিতি হৈ গ'ল। ইয়াত লগত আমি ফেচ কৰি পেলাই, প্ৰব্লেমত লগত ফেচ কৰি পেলাই যাব লগা হৈছে। এই সময়ত কিন্তু প্ৰমদ বৰ' ছাৰে এনেকুৱা পাৱাৰ থাকে না নাই মই নাজানো, কিন্তু এনেকুৱা পাৱাৰখন এক্সাৰচাইজ কৰাটো মই আজিলৈকে দেখিবলৈ পোৱা নাই। কোনোবা যদি দেখা পাইছে মোৰ কমেन्ट बक्सत जनाय दियौ। दा बे समावनो आङो मदिजि बिथांनि फाग्ला फाग्ला सैयाबाबो बे मदि बोरायखौ गोसोखांनांलायबाय आङो, संसार गैयैखौ। बेटि पढ़ाओ बेटि बचाओ मोनसे अभियान मिशन हगारदोंमोन ना सेन्ट्रेल कमिटिया। दा जोंनि मा बेटि फिसा फिसौफ्रा बेटि नङा नामा, आइजो नङा नामा ट्राइबेलफ्रा? बाहाबोरै बेटि पढ़ाओ, स्कुलाव थांनांगौ, उन्दै माइनर गथ'आनो स्कुलाव सोलोंथाइ लानांगौ। दिनैनि समाव आइजोफोरखौ बिराद मान मर्यादा स्टेटास होदों, गासैखौबो नाम खालामजोबदों, सनमान होदों, समाजनि शक्ति आइजो माहारि होननानै बिभिन्न आसनिनि नामखौ आइजोफोरनि नामजोंनो दोनदों। बे समावबोदि जोंनि गथ' गथायफ्रा ट्राइबेल, जोंनि बर' सुबुङा, बेबो जों बर' खिलन्जिया थागिबि इन्डिजिनियास उइथ द इन्डिजिनियास पिपोल इन द लैंड ऑफ आसाम, सान अफ द सइल, गुबुनारिफोरजों मा अबस्था खालामजागासिनो दं। बेबादि मोनसे बेटि पढ़ाओ बेटि बचाओ अभियान सालायबाय थानाय समावनो दिनै गथ'फ्रा फरायनो हाया, लामा सामा लांखार जायो, जिनाहारि खालामजायो, हानजायै गाग्लोबजायो, बिबु लंला लंथा सुथारला जायो। आरो दंबावोसो बेटि बचाओ। फाबोरै सेफगार्डआ? सेफगार्ड होनायखौथ' गभर्नमेन्टखौ बार होदो, सेफगार्ड होनो हायैनि उनावहाय जोङो जाथायनि थाखाय बुलि जानाङोब्ला
जाथाय जाखांनायनि उनाव जेब्ला न्याय मोननांगौ न्यायानो जाबावासो बासायनायखौथ' बार होथावदो सेफगार्डखौ न्यायखौनो मोनबावासो बिराद लेट जायो मोनबाबो गभर्नमेन्टआ बेखौ इनिसियेटिभ लानांगौ हाउ टु सेभ आवार चिलड्रेन फ्रम दा इभिल इन आवार ससाइटि बेफोरखौ एसे थाल लानांगौ मोनसे बारायबावनांगौ बे अभियान मिशना नरेन्द्र मदिजी संसार गैयै बेटी पढ़ाओ बेटी बचाओ और देश को बचाओ नङा होमबा देशखौ बासायनांगोन मानोना जोंना दाम दरफ्रा ओरैबादि जाजोब्बाय बाजाराव जेबो बायनानै जानो हायि बायदि जे प्रमद बर' सारा जे गावनि पावारखौ डिसि एसपि असिखौ बाहायनो हामारगोन ना हामारा ओरैनोल' बुंदों बेखौ नोंथांमोना मा सानो कमेन्ट हरबानो जाबाय स' बिदिखौ जेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ